दिनै बे जनाइनि सिलिखागुरि गामिनि गुदि फरायसालिनि लांगोनायाव खौसेथि जनाइ दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनायाव जनाइ दख'रानि सिङाव थानाय प्राइमारि बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, एक्स एनडिबि फराम, गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जायो। बे सावरायनाय मेलाव जों मिरुनिफ्राय बाहागो लायो, लोगोसे जिल्ला आफाद, लोगोसे बेयाव जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिनेश बसुमतारी बाहागो लायो। थांखिया बेनो जे आसाम सोरखारा नैबे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेखौ बिसायख'थि खुंनो नागिरदों आरो डिलिमिटेसन कमिटि मोनसे बानायनो नागिरदों थाबैनो। बे बानायनायनि सिगाङावनो जाहाथे गोनो गोथो जाया डिलिमिटेसन कमिटिया, बेनि सायाव नैबे समस्ति बानायनाय आरो बिनि भटार्सफोरखौ बुथुमनाय आरो भट केन्द्रफोरखौ थिक थाक खालामनानै जों सरकारनो गथायनो नागिरदों। बेनि थाखाय जोङो आन्सलिक कमिटिफोरखौ आरो जिल्ला कमिटिफोरखौ बिथोन होदों। दाख्लैबो जोङो लखिमपुर आरो गगामुग दख'राखौ लानानै, लखिमपुर जिल्ला आरो गगामुग दख'राखौ लानानै मेल खुंबाय आरो मैयासो जों सिमेन्टआव गासैबो दख'रा आफादफोरखौ लानानै बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थाम थिम खालामहोदों। आरो दिनै धेमाजि जिल्लायावल' नङा, गुबुन गुबुन जिल्लाफ्रावबो बे हाबाफारिखौ लानानै बे दानसेनि गेजेराव गासैबो बेसेबांनाखि भटार्स दं जोंनि गेजेराव दिनै सेथि खोलोबाव जिहेतु 958 गं गामि थिसनबाय आरो जों 166 गं गामि थालांनाय गामि राभा हासं आरो सनितपुर जिल्लानि बायजोआव थालांबावदोंमोन, बेखिनिखौ होबाय। बेखिनिखौ माखासे नटिफाइ जाना फैबावदों सेकेन्ड फेजआव। आरो आद्रा थालांनाय जेब्ला गामिफोर दं सोसनजोबनानै जाहाथे बिसायख'थिखौ थाबैनो खुङो, बेखौ जों आसाम सोरखारखौ खावलायनाय लेखायै आसाम सोरखारा बे दाननि गेजेरावनो मोनसे डिलिमिटेसन कमिटि बानायनानै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनानै बेखौ आबुं महर होनो नागिरनायखौ जों बरायदों। आरो बे माबायाव जोङो बिफानारि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ साबायखर बावदों। देग्लाय बोसोरावनो जानायनि माबा मोनसे मिटिं दं नामा? जिहेतु डिलिमिटेसन कमिटिया माला खामानिया कमप्लिट जायो, सरकारा हायोबा बे बोसोरावनो बिसायख'थिखौ खुंना होगोन होननानै जोंनो बिफानारि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा जोंनो फोरमायदों।